गावजों गाव आरज खालामगिरि दे आंनि फोरबो आंनि इसोर आंनि फोरबो आंनि इसोर जोंखौ फोथायो जोंखौ हामबाय होयो हामबायापा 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 अ जिसु जों गावनि थाखायल' बिया बुहुमनि गासै दुखुथिया बेमारिफोरनि थाखायबो जों आरज गाबो जाय आंनि खाथियाव दङ बियो आंनिफ्राय दुखुथियासिन आं बिनि थाखायबो आंनिनो आरज गाबो बेखौ अनखांदो बेखौ सोखादो बेखौ मोजां खालामदो अ फोरबो जेरै नोङो 2023 बोसोरनि सिगां खानाफोरखौ नुहोदों लेंग्राफोरखौ थाबायहोदों गोथैफोरखौ फोथांफिनदों नोंनि अननायजों बे दुखुथियाफोरखौबो नों अनखांदो नों सोखादो नों मावनो हायै जेबो गैया जेरै लुकासनि 1:37 सेराव दङ इसोर मावनो हायै मोनसेबो बिसय गैया अ फोरबो नों जोंखौ अनखांदो जोंखौ सोखादो नोंनि गोथार थैजों नोंनि गोथार क्रुसजों नोंनि गोथार जिउजों जोंखौ गोख्रों खालामदो जोंनि जेंनाफोरखौ गोदान खालामदो न'खरनि जेंनाफोरखौ गोदान खालामदो सैतानफोरनिफ्राय जोंखौ देरहा होदो हाबैफोरनिफ्राय जोंखौ देरहा होदो जोंनि मोदोमाव सैनांनाय बेरामफोरखौ जों गोख्रों खालामदो हालेलुया हालेलुया आंनि फोरबो आंनि इसोर आंनि फोरबो आंनि इसोर हालेलुया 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 जिसु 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 angkada panini ketatu jadi ni ketatu sekada ni maulai jadi dia perbu ini jette gay onnai jadi angkada perbu ini cau ini duku jadi betul ini duku jadi ini duku ni jadi dari terus ini jadi ini duku jadi yang kita berbahagia apa dari perbu kita kemudian angkada dari perbu dari ni kalau dari hasil kemudian duku jadi man itu kucing betul betul angkada ini duku ni jadi bisa berbahagia haleluya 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 jisu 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 haleluya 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 jisu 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 angkana perbu ini ketati seperti itu apa itu angin perbu angin ter praise the Lord haleluya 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 जिसे वक्त नहीं जाते आंनि ईश्वर आंनि प्रभु आंनि ईश्वर अ प्रभु बे दुखुथियाखौ नों अनखांदो नोंनि गोथार जिउजों बेखौ सुफुंदो नोंनि गोथार क्रुसजों नों बेखौ थाबायहोदो नोंनि गोथार जिउजों बेखौ नों थाबायहोदो हालेलुया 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 जीजा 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 Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. Jesus. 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 Jesus.
जोंनि बे थारखौ जोंनि थैखौ नामखौ बुथारो आरो Hallelujah! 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 Otto, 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 Hallelujah, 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 Jesus. Praise God, praise God, praise God. Jesus, Jesus. Okay, Can I have it? Can I find out? Oh, there. I can't come out there. Yes. Hallelujah, hallelujah, hallelujah. Praise God, praise God. Hallelujah, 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 hallelujah. Gabari sabai. Arbo sabai gabari gana bhai. Gabari sabai de. Isse khade. Isse khade de. Gare. Isse sabai. Ye sabai de. Gabari sabai de. Jara आङो आइ मारियाखौ हामबाय होयो आरो गोथार जिउखौ आं हामबाय होयो आंनि मुङा मन्जु बरगयारी आङो बोसोरथामसो जाबाय बे 13 थारिख सानखौ फालिनाया आङो जेब्ला बेमार जादोंमोन अब्ला बे समाव आंनि बिबाजैया आंखौ लेंबोदों नोंनि गासै बेमारफ्रा बे 13 थारिख सानखौ 9 बार मानिबानो नोङो सोखाजानायखौ मोनगोन होननानै आंनि बाजैया आंखौ लेंबोदों आरो आङो सलिनो हालामोन गोदना सानाया केन्सार बायदि जाबायमोन फाफ्लि सानानै रुइनाया आङो खामानि मावबाबो खर' रुइनानैनो आं जेबो मावनो हायामोन आरो आं हां लानो बिराद खस्थ' मोनोमोन हां मोना जाबाबो आं न'निफ्राय खायहरनो गोनां जायोमोन आरो जाफुबाय थानायाव आं हां मोना खस्थ' जायो आरो एसे जाबानो आङो बिराद रुइनायजोंनो हाङा बन्द जानो नागिरोमोन आरो नाथाय आं बे 9 बार 13 थारिख मानिनायनि गेजेरजों आं इसोरनि अननायखौ मोनबाय आइ मारियानि अननाय हेफाजाबखौ आं मोननो हाबाय आरो बेनि गेजेरजोंनो आरो गोबां फिसा फिला समस्याफोर जायो बे समस्याफ्रावबो आङो थांनाय मास मोननैसोनि सिगां आं जेब्ला बेयाव फाथे गजा फांसे आङो लांदों बे फाथे गजा फांसेखौ आङो जेब्ला गोथार कृष्णनि हांखो दाननानै आङो बे बिलाइखौ जायो फिसा बोफ्लेनानै आं जायो अब्लानो आंनि गासै सानाय सुनाय बेमारफ्रा आं सोखाजानायखौ मोनदों आरो दाखालबावै आंनि फिसाजोआबो अहेब सुखावनानै थानो हायि जादोंमोन
बे थानो हायि जानायाव आं बुंबाय बे फाथै गजा बिलाइखौ एसे जानो हाया होननानै अब्ला बियो फोथायो आंनि फिसाजोआबो फोथायनानै बियो कृष्णनि हांखो दाननानै बे बिलाइखौ बोख्लाबनानै जादों बोख्लाबनानै जानाय लोगो लोगो बिनि उदै सानाया सोखाजानायखौ मोनदों बेनिखायनो आंनि फिसाजोआबो फोथायो आरो बियो गाबोननि समाव रिट्रिटआव गुवाहाटियाव थांनो ओंखारदों बिनि थाखायबो आं गासैखौबो इसोरनाव बिनो होननानै आं खावलायो बिनि थाखाय बिना हो बे फाथै गजाखौ नोङो सोरनाव बिना लाङामोन आंनि आलफुनसानाव बिनानै आं लांदों आरो बे फाथै गजाया जोङो जानानै बिलाइयानो गैला जायै जाजोब्बाय माबा मोनसे जाबानो उदै साबानो आथिं साबानो खर' साबानो बा खर' गिदिंबाबो आङो बेखौनो जायो आरो आं सानसेखालिबो आंनि बोरमाया सुनिबार खालि गोमादोंमोन गोमानानै देवबारखालिसो नायसनदों बियो बेलेग जायगायाव फिसा जानानै थाहैदों गासै जायगाखौ नागिरजोब्बाय मोननो हायाखिसै आङो गोसोआव सानबाय आं दिनै गिर्जायावबो थांनो मोननाय नंलिया आंनि आलफुनसा आंखौ हेफाजाब होदो आंनि बोरमा नागिरनायाव दङब्ला दङ गैयाब्ला गैया नों खोन्थादो होननानै आङो रजालि भेट मोनसे खालामलांदों आरो आं आंनि आलफुनसानाव बिलांदों आइ मारियानि हेफाजाब लादों जासिन्था लुसि फ्रान्सिसनि हेफाजाब लानानै जेब्ला आं थाङो अब्ला आङो बोरमाखौ दाबसे जायगायाव आं लोखिनि सेराव मोनहैदों आरो आं इसोरखौ आंनि आलफुनसाखौ आं आइ मारियाखौ आं हामबाय होदों देवबार सानाव आङो बे फाथै गजाखौबो आं जोबोद फोथायो आंनि माबा मोनसे सानाय सुनाय जाब्लानो आं बेखौ जायो आं बेखौ बाहायो बे दा बिबार बारदोंमोन गोलाव देन्था ओंखारनानै बिबार बारदोंमोन गोजा गलाब गुफुर बोरैबा फाख्रि बिबार बारदोंमोन नाथाय आंनि फिसाजोआ बेखौ मानो बिबार बारखो होननानै थमस्र' सिफायनानै गारदों आं बुंदों मानो सिफायखो बिबार बारदों एरलांगौमोन नाथाय बियो बुजिया सोमजिया थबस्र' सिफायना गारदों अब्लाबो बे देन्थायावनो दायो ख्रि ख्रि बिबार बारदों आरो बे एरगोन आरो बियो जोंनि मोजां खामानियाव बाहायजागोन आंहा फोथायनाय दं आरो सानसे जोंनि जिउनि थांखिया जाफुंगोन आङो खावलायो आं आंनि आलफुनसानावबो खावलायो आंनि थाखाय बिनानै होगोन आंनि न'खरनि थाखाय बिनानै होगोन आरो आं आइ मारियाखौबो हामबाय होयो आं आंनि आलफुनसाखौबो हामबाय होयो एसेनोसै आखाइ खबदो दे